बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जोङो सोंथि 5.1 इनिनो 4नि रमान नाम्बार 9 निफ्राय जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो 4नि रमान नाम्बार 8 सिम बानायदोंमोन। जुदि नैबे लेसननि सानदुलि जौगाथिबा नैबे चैप्टार 5नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय आरो बै भिडिअखौ नायनोब्लाथाय अब्लानिया आं गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसो बायदियै भिडिअखौ नायनो हागोन। दा आङो नैबे दिनैनि थाखोखौ जागायलांसै। दा बेयाव जोंना 4 नाम्बाराव सोंथिया ओरैबायदि दं जे गाहायनि बबेफोरा एपि होनना बुंदों। जुदि बिसोर मोनफा एपि दायो अब्ला आगोसा फारागथि दिहुन आरो आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिर इदि होननानै बुंदों आरो। थामहिनबा जों गिबियावनो नैबे एपि दायोना दाया बेखौ नायनांबाय। जुदि एपि दायोब्लाथाय मा थागोन बेयो आगोसा फारागथि थागोन। अब्ला आगोसा फारागथिखौ जों दिहुननांगोन। आरोबाव लोगोसे मा खालामनांगोन आरोबाव मोनथाम बिदाबफोर लिरनांगोन। दा जोङो नैबे रमान नाम्बार 9नि 1, 3, 9, 27 डटआ मोनसे एपि दायोना दाया बेखौ नायनि। दा बेयाव मा होनाय दं जोंनो मोनब्रै बिदाब होदो। बेयाव नै गिबि, नैथि, थामथि, ब्रैथि दं नंगौना? अब्लाथाय जोङो गिबि बिदाबा मा लिरना लाबाय। गिबि बिदाबाव 1, नैथि बिदाब A2 बेसेयो 3, थामथि बिदाब A3 बेसेयो 9, ब्रैथि बिदाब A4 बेसे होनाय दं 27। अब्लानिया जोंना इ मोनब्रैखौ होदो। दा 1, 3, 9, 27 बियो मोनसे एपि दायोना दाया बेखौ जों नायनि आरो। एपि दायोना दाया बेखौ नायनो थाखाय मा नायनांगौ जों A2 निफ्राय A दानख', A3 निफ्राय A2 दानख', A4 निफ्राय A3 दानख'। जुदि गासैयावबो समान समान ओंखारोबा फारागा अब्लानिया इ मोनसे एपि दागोन। आरो जुदि समान समान ओंखारा अब्लाथाय बियो एपि दानाय नङा आरो। अब्लाथाय बेयाव जों मा खालामबाय A2 निफ्राय A दानख'ना हो। A2 माइनास A। A2आ बेसे 3 दं माइनास थाबाय। A आ बेसे 1 खेबसे होफिनबाय। A2आ बेसे दङ 3 माइनास दंना नै थाबाय। A आ बेसे 1। अब्लाथाय नै 3 निफ्राय 1 थांबा बेसे 2। एबार नेक्स्ट जों मा बानायगोन A3 निफ्राय A2 दानख'गोन। एबार A3 माइनास A2 नायनि जों बेसे फैयो। A3आ मा दं A3आ दङ बेसे 9 माइनास गेजेराव A2आ बेसे A2आ दङ 3 बेसे जाखो नाय। A3आ बेसे 9 माइनास थाबाय A2आ बेसे 3। अब्ला 9 निफ्राय 3 थांबा बेसे मोनो जों मोनो 6 मोनो। आङो नैयावनो लिरना दो नैबे 6 इक्वल्स टु 6। अब्लाथाय नाय दा मिलायदों मिलायाखै बेखौ नाय। A2 निफ्राय A दानख'नायाव 2 मोनदो। A3 निफ्राय A2 दानख'नायाव 6 मोनदो। अब्लाथाय नै मोनसेया 2 मोनसेया 6 मिलायखायासैना। मिलायखासैबाथाय अब्लानिया A4 निफ्राय A3 दानख'लायना नायनायनि जेबो गोनांथि गैया। इ मोननैयानो मिलायासै नालाय मोनसे एपि दाखानाय नंला बियो। बेनिखायनो जों लिरगोन सिन्स A2 माइनास A इज नट इक्वल्स टु A3 माइनास A2। A2 निफ्राय A दानख'ना जि मोनदो A3 निफ्राय A2 दानख'नायाव गुबुन मोनदो। बेनिखायनो बिसोरो गावजों गाव समान नङा नालाय बेनो A2 माइनास A इज नट इक्वल्स टु A3 माइनास A2 समान जाखायासै नालाय बेनिखायनो नैबे मोनसे एपि दानाय नंला आरो। 1, 3, 9, 27आ 1, 3, 9, 27 कमा डटआ मोनसे एपि दाया। आरो एपि दायाब्लाथ' जोंहा बेयाव आगोसा फारागथिबो फैला। आरोबाव मोनथाम बिदाब दिहुननो होननाया बेखौबो दिहुनलायनो गोनां गैला। अब्लाथाय 9 नाम्बारनिया जोंना बेखिनियावनो जोब्बाय। एबार नेक्स्ट 10 नाम्बाराव फैगोन जों रमान नाम्बार 10आव फैनि। एबार जों लाबाय रमान नाम्बार 10खौ। इयाव मा दं A twice A thrice A 4A कमा डट इ मोनसे एपि दायोना दाया बेखौ जों नायनांगौ। जों लिरगोन बेयाव मा दं नाय। गिबि बिदाबा मा दं गिबि बिदाबा A ना। गिबि बिदाब Aआनो आदसा गिबि बिदाबखौ A जों फोरमायो। इयो मा दं Aआनो दंखायो नालाय Aआनो होबाय। ओमफ्राय A2 माने नैथि बिदाब बेसे twice A दं twice A लिरबाय। थामथि बिदाब A3 बेसे दं A3आ दङ thrice A। एबार A4 बा ब्रैथि बिदाबा मा दं 4A।
अब्लाथाय इ मोनसे एपी दायोना दाया बेखौ जों चेक खालामसै चेक खालामनो थाखाय जों मा खालामनांगौ a2 निफ्राय a दानख'नांगौ a3 निफ्राय a2 दानख'नांगौ a4 निफ्राय a3 दानख'नांगौ जुदि गासैबो दानख'नायाव समान समान ओंखारलांबाय थायो मोनसे एपी जागोन आरो जुदि समान समान ओंखारा मोनसे एपी जाया अब्लाथाय जों नायनोसै बेनिखायनो a2 माइनास a नाय a2 निफ्राय a दानख'बाय a2 आ मा दङ twice a दं twice a दानख' दं गेजेराव थाबाय a आलाय a आ बेसे a आनो अब्लाथाय बेसे थाखो नाय a2 माने बेसे twice a माइनास थाबाय गेजेराव a आरो a आ बेसे a आनो अब्ला 2a निफ्राय a थांबा बेसे मोनसे a थागोन मोननै a निफ्राय मोनसे a थांबा बेसे मोनसे a थालांगोन एबार जों बानायगोन a3 निफ्राय a2 a3 माइनास a2 नाय अब्लाथाय नैबे a3 निफ्राय a2 खौ दानख'बा मा जागोन a3 आ बेसे 3a आरो a2 आ बेसे twice a a3 आ बेसे thrice a माइनास थाबाय गेजेरनिया a2 माने बेसे twice a खेबसे नायबावदो जों a3 आ बेसे thrice a माइनास थाबाय गेजेराव a2 माने बेसे twice a मोनथाम a निफ्राय मोननै a दानख'बा बेसे थायो मोनसे a थालाङो स' a समान ओंखारदों ना a अब्लाथाय जों आरोबाव a4 निफ्राय a3 खौबो दानख'ना नायगोन a4 माइनास a3 नायनि जों समान ओंखारा ना ओंखारा a4 आ बेसे 4a a4 नि जायगायाव 4a लिरबाय दानख' a3 आ बेसे a3 आ जाबाय thrice a नाय a4 माने बेसे दङ 4a माइनास थाबाय आरो a3 आ बेसे दंखायो thrice a दंखायो अब्ला मोनब्रै a निफ्राय मोनथाम a दानख'बा बेसे थायो मोनसे a थालाङो बेनिखायनो a जाबाय आरो अब्ला नाय a2 निफ्राय a थांनायाव a3 निफ्राय a2 a4 निफ्राय a3 दानख'नायाव मोनफ्रोमावबो a मोनजोबदो थामहिनबा बेनि जिथु आगोसा फाराग बेयो बेसे जाहैबाय आगोसा फारागा a जाहैबाय आरो आगोसा फाराग ओंखारदों माने मा इ मोनसे एपी a twice a thrice a 4a डट डटआ मा मोनसे एपी दागोन आरो बेनिखायनो जों लिरनांगोन नैबे a twice a thrice a 4a डट डटआ मोनसे एपी दायो नाय अब्ला इ मोनसे एपी दाबाय एपी दायोब्लाथाय मा होनदो एपी दायोब्लाथाय आगोसा फाराग दिहुन होनना बुंदो जेराव आगोसा फारागथि नाय आगोसा फारागथि दिया बेसे आगोसा फारागथि दिया नै जे दानख'ना a मोनथामाव मोनदोंना बै a गासैयाव मोननाया बेनो जाबाय आगोसा फारागथि माने आगोसा फारागथिया बेसे a जाबाय आरो अब्लाथाय नाय आगोसा फारागथिखौ दिहुनबाय आरो मा होनदो आरोबाव मोनथाम बिदाफोर लिर माने इयाव जोंहा a2 a3 a4 सिम दंमोन ना अब्लाथाय जों मा खालामनांगौ a5 a6 a7 इ मोनथामखौ दिहुनबावनांगौ आरो जों लिरगोन बेनिखायनो AP नि आरोबाव मोनथाम बिदाफोरा नाय बिदाफोरा मा a5 निफ्राय दिहुनलांगोन a5 माने मा फर्मुलाया a5 माने a प्लस 5 माइनास 1d मानो जायो आङो मेन फर्मुलाखौ लिरना खोन्थिनि नैयाव लिरना खोन्थिनि जोंहा मेन फर्मुला मोनसे दं एनटि बिदाब दिहुननाय AP आव एनटि बिदाब दिहुनबा फर्मुलाया मा an इक्वल्स टू a प्लस n माइनास 1d बे जाबाय मेन फर्मुला जोंनि अब्लाथाय स' नैयाव मा दं a5 दंना थामहिनबा नैबे n नि जायगायाव 5 फैगोन n नि जायगायाव 5 फैबा नै n आबो 5 जागोन आरो थामहिनबा नैबे n नि जायगायाव 5 फैबाय इक्वल्स टू नैबे a थाबाय प्लस n नि जायगायाव 5 फैबाय नैबे माइनास 1d मा फैदो a थादोना n नि जायगायाव 5 इक्वल थादो a थादो प्लस n नि जायगायाव मा फैदो 5 माइनास 1 ओमफ्राय नैबे d थाबाय आरो बेखिनिया अब्लानिया जोङो नैबे a5 नि जायगायाव मा लिरनो हायो फर्मुला मथे a प्लस 5 माइनास 1d a नि माना बेसे नै a नि माना a आनो प्लस 5 निफ्राय 1 थांबा बेसे 4 5 निफ्राय 1 खौ माइनास खालामबा 4 d आ बेसे ओंखारदोंमोनलाय d आ नै बेसे आगोसा फारागथि d आ a मोन बेनिखायनो d नि जायगायाव a हो अब्ला बेसे जागोन a थाबाय प्लस 4 into a 4a थाबाय प्लस थाबाय 4 into a 4a आरो
a plus 4a बेसे जागोन 5a जागोन आरो a 5a बेसे जाबाय 5a जाहैबाय एबार नेक्स्टआव जोङो 6a a6 खौ दिहुनलायगोन a6 नाय a6 आ मामोन फर्मुला a plus 6 minus 1 d नैबे a plus 6 minus 1 d अच्छा a आ मामोन a आथ' नैबे फार्स्ट गिबि बिदाब a आनोखा ना प्लास ओमफ्राय याव a6 आव 6 minus 1 d मानो फैदो आं नैबे मेइन फर्मुला खनथिबाबो बेनो जे n नि जायगायाव 6 n नि जायगायाव 6 नै n नि जायगायाव मा फैदो याव 6 होदो नैबे n नि जायगायाव 6 फैदो आरो नै n नि जायगायाव 6 आरो नैबे n नि जायगायाव 6 फजोबा मा जायो a6 इक्वल्स टु मा जायो a plus 6 minus 1 d बेखायनो a6 माने a plus 6 minus 1 d एबार याव a थाबाय प्लास थाबाय 6 निफ्राय 1 दानख'बा बेसे 5 ओमफ्राय d आ थाबाय औ सरि d नि माना बेसेमोन 6 निफ्राय 1 थांबा 5 d नि माना बेसे सरि d आव बे नै d आ बेसे 1 सरि a d आ बेसे a जायो आरो ना a थाबाय प्लास थाबाय 6 निफ्राय 1 थांबा 5 d माने बेसे a नै d आ a नालाय अब्ला मा जाखो a थाबाय प्लास 5 into a 5a अब्लाथाय बेसे जाखो नाय मोनसे a आरो मोनबा a दाजाबा बेसे जागोन 6टा a जागोन 6a थिग बिदिनो a7 दिहुनलायगोन जों a7 बा मा फैगोन फर्मुला a plus 7 minus 1 d मानो फैयो मानो होनबा मेइन फर्मुलायाव जितु n दं n नि जायगायाव 7 नि जायगायाव 7 होयोब्ला मा फैयो नाय n नि जायगायाव 7 बा नै मोनसे n नि जायगायावबो 7 फैबाय नै अब्ला मा जाखो फर्मुलाया a7 equals to a plus 7 minus 1 d बेनिखायनो a7 माने a plus 7 minus 1 d मानफोरखौ फज' a आथ' a आनोखा ना गिबि बिदा प्लास नै 7 निफ्राय 1 थांबा बेसे 6 d नि माना बेसेमोन d नि माना a मोन नैबे a होबाय d नि जायगायाव अब्ला बेसे जाखो a plus 6 into a 6a अब्ला बेसे जाखो मोनसे a आरो 6टा a मोनसे a आरो 6टा a बेसे जाखो मोनस्नि जाहैबाय मोनस्नि a जाबाय 7a अब्लाथाय जोंहा नैबे a7 आबो ओंखारलांबाय आरो अब्लाथाय जोङो गासैबो बिदाबफोरखौनो दिहुनजोबखाबाय आच्छा याव दाजाबनायखौ गाहायाव नुस्लाबासैना नैबे र' मोनसे आरो 6टा a दाजाबा बेसे जायोमोन 7a जायो आरो ना अब्लाथाय बेसे 7a जाबाय a7 आ बेसे 7a अब्लाथाय जोंना नैबे रमान नाम्बार 10 आबो जोब्बाय नेक्स्ट जों रमान नाम्बार 11 आव नायनि माबायदि सोंथि दं बेखौ नायना लानि जों एबार जोङो 11 रमान नाम्बार 11 खौ लाबाय इयाव मा होनाय दं जोंनो बेयाव नाय गिबि बिदाब a गिबि बिदाब a आनो दङ नैथि बिदाब a2 बे जाबाय मा a स्क्वायर थामथि बिदाब a3 आ बेसे a क्यूब ब्रैथि बिदाब a4 आ बेसे दं a टू द पावर 4 दं आरो ना गिबि बिदाबा a दं नैबे नैथि बिदाबा a स्क्वायर थामथि बिदाबा a क्यूब ब्रैथि बिदाबा मा a टू द पावर 4 नै अब्लाथाय जों दायो मोनसे एपी दायोना दाया बेखौ नायनो थाखाय a2 निफ्राय a दानख'गोन a3 निफ्राय a2 दानख'गोन a4 निफ्राय a3 दानख'गोन जुदि एखे ओंखारोब्लाथाय मोनसे एपी आरो एखे ओंखाराबा मोनसे एपी दाया अब्ला जों नायनि गिबियावनो स' a2 निफ्राय a दानख' a2 माइनास a a2 निफ्राय a दानख'बा a2 नि माना बेसे a स्क्वायर माइनास नैबे मा a दा a स्क्वायर निफ्राय a थ' दानख'नो हाखाया मानो होनबाथाय इनि पावारा 2 दं इनियाथ' पावारा 1 दं अब्लाथाय पावारा जुदा जुदाबाथाय जों दानख'नो बा दाजाबनो हाया बेनिखायनो a स्क्वायर माइनास a बेनो थाहैगोन लाबाथाय मोनसे a कमन लानो हागोन आरो मोननैनिफ्राय बेनि बादै जेबो खालामनो हाया जोङो जुदि कमन लाबा लानो हायो आरो कमन लायाबाथाय बेनो थागोन नैबे a कमन लाबा मा जागोन इयाव a थागोन मानो होनबा a into a स्क्वायर माइनास थाबाय आरो a into 1 a नै बिनि जेबो गुबुन बानायनो हाया जोङो मा खालामनो हायो मोननैनिफ्राय a कमन लानो हायो होमबाथाय a माइनास 1 थागोन ब्रेकेटाव मानो होनबा a into a स्क्वायर माइनास थाबाय नैबे a into 1 a बे आरो एबार नेक्स्ट जोङो a2 निफ्राय a माइनास खालामनो बे मोनदो एबार a3 निफ्राय a2 खौ माइनास खालाम a3 माइनास a2 नाय a3 आ बेसे a3 आ दङ a क्यूब a3 आ a क्यूब गेजेराव माइनास थाबाय a2 आ बेसे a2 आ दङ a स्क्वायर जों नायनि नाय a3 आ बेसे a क्यूब दं a3 आ a क्यूब माइनास थाबाय a2 आ बेसे a स्क्वायर दं आरो नै a2 आ a स्क्वायर
अब्लाथाय जों इ मोननैनिफ्राय कमन लानो हायोबाथाय a स्क्वायर कमन लानो हायो बेनि बादै जेबो खालामनो हाया जों मा थागोन a थागोन माइनास 1 थागोन मानो होनबा a स्क्वायर जो a सानजाबा a क्यूब जायो नै माइनास थाबाय a स्क्वायर इनटु 1 a स्क्वायर जाबाय आरो अब्लाथाय नै a2 निफ्राय a दानख'नायाव a इनटु a माइनास 1 ओंखारदोंमोन a3 निफ्राय a2 दानख'नायाव मा मोनखो a स्क्वायर इनटु a माइनास 1 जुदा जुदा ओंखारदोंना इयाव a सो दं नैयाव a स्क्वायर दं बेनिखायनो इ जिहेतु जुदा जुदा ओंखारहैबाय नालाय बेनिखायनो इसोरो गावजों गाव समान जायासै आरो समान जायासै माने मा समान जायासै नालाय बे मोनसे एपिबो दाला होमबाथाय बेयाव मा जाखो सिन्स मा मोनबाय जों a2 निफ्राय a दानख'नायाव a2 माइनास a इज नट इक्वल्स टु a3 माइनास a2 नाय a2 निफ्राय a दानख'नायाव जिखौ मोनदो a3 निफ्राय a2 दानख'नायाव गुबुन मोनसे मोनदो बेनिखायनो a2 माइनास a आ a3 माइनास a2 जो समान जायासै आरो अब्ला समान जायासै माने मा इ मोनसे एपिडाया जाहैबाय स' नैबे a, a स्क्वायर, a क्यूब, a टू द पावर 4, डट डटआ मोनसे एपिडाया बेनिखायनो a, a स्क्वायर, a क्यूब, इदिनो डट डटआ मोनसे एपिडाया बे आरो अब्लाथाय एपिडाया नालाय आरो इयाव आगोसा फारागथि दिहुननांला बा गुबुन मोनथाम बिदाबखौबो दिहुनलायनो गोनां गैला अब्ला 11 नाम्बारनाबो बेखिनियावनो जोब्बाय आरो रमान नाम्बार 11 जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।